जोंहा बेरायनो थांदों आरो ना सकाव बेरायनो थांसै नै बे जाबाय संगिना बे जाबाय समायना माबे मा हा आसाम माला सुनिबार खालि आश्रम मेला नोंथांमोनाबो नायनो फैबानो जाबाय आरोना आं भिडिअ आश्रम नायहैनांगोन र' आश्रम मेला शिवरात्रि मेला मोनफैगासिनो सेंग्राफोर सिख्लाफोर नायनोबा फैदो नोंथांमोनाबो जरा जरा बेरायनाय जोंना हौवाखौ लायै लायै बेरायगोन जोंना बिराद मामा आरो ने महरा बिना मबाइलावनो नुजालायनो बायो जोंबा नुजागासिनो नै फिसिजो आंजो नै जोंनिसो एखे बोथोरा नै खुवा खुनाय केदा जादों आरोना दिनै बे फिल्ड जों गामिनि फिल्ड बे आइ सक आरोना सकाव थांगासिनो जों नै पिआइजि पियाजी आलु चप पकौड़ी सिंग्रा फिथा लावदुम मा होनोमोन नोंसोरना फिथा लावदुम मा होनोमोन लारुखौ बावगोन थावनियासै जोंखि थाव लारुसो होनगोन हाग्रा बारि नै जोंना बिथिंबो हाग्रा मैदेरा इथिंनो फैयो आरोना नै एरिया बेफोर हाग्रायावनो थालाबायो नै बे फिल्डआवबो फैयो मैदेरा माबा खुवा खुनाय गेदेर जाबाय ने सकाव मोनफैबाय आरोना बेखायनो दोनथ'नोसै आङो लावदुम नोंनि पेना डेन्जार माथो लावदुमनि पेना डेन्जार लावदुम भिडिअ खालामला जोंना लोगोफ्रा नै बे जाबाय गोदोरफोर जोंना सगा मोनफैबाय सगाव नै पक'रि सावगासिनो आरोना ओइ गोलैगोन ने बाबा लास लागिसे बाबु ओइ नै बाबु नायलाय नै जों लामा ससेनिफ्राय बाबुखौ लोगो मोनबाय ने बाबुखौ लोगो मोनबाय जों ने सुमानलाय सुमारि आखाइजो दे आखाइजो ओइ बाबु नोंनि मेगना बोरो ए गन्थंआलाय ए खुगाया खावलायालाय खोमायालाय खर'आलाय औ खर' आथिं आखाइया हाथायालाय नोंना हाथाया नों रोंजोब्बाय ने बाबु नै ओइ मानसि एदावनो रोंबायलै नों मानसिया मानसि एदावनो रोंबाय जों बाबाफोरा मानसि एदावनो रोंबाय नै मानोबा मानसि एदावनायफोर ओरै नायलाय बाबा पक'रिया बाबु जानो मानसि एदावनो रोंबाय नोंबो ăn bó hạt nghe rồi ăn sao pias lah pala pias ăn làm sao được